हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय एलाइट मोशननि वाटारमार्कखौ माबोरै रिमुभ खालामो। थ' बिब्दिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां चेनेलाव गोदान बासोनखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो क्लिक खालामदो। थ' बिब्दिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दा जों मा खालामनांगौ? क्रोम ब्राउजाराव क्लिक खालामदो, बेयाव सार्च खालामदो एलाइट मोशन हेभि मड। दा जों मा खालामनांगोन? बे एलाइट मोशन मड एपिके आव क्लिक खालामदो। दा क्लिक खालामबा बिदि फैगोन, बे डाउनल'डआव थुना हो। आरोबाव बे डाउनल'ड मोनदोंना, बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामबा दा बिदि ओंखारफैगोन। दाना बे डाउनल'ड मोनोना, बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामनानै दा डाउनल'ड जानाय एसे गोबाव नेट दाना क्रोम ब्राउजाराव थांदो। क्रोम ब्राउजाराव थांनानै नैबे डट मोनथाम नुदोंना, बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामनानै डाउनल'डआव थुदो। डाउनल'ड थुनानै इनस्टल खालामदो। दाना इनस्टल जाबाय, दनाव थुदो। दनाव थुनानै बेक खालामदो। दाना एलाइट मोशनाव थुदो। वाटारमार्कआ रिमुभ जादोंना जायाखै चेक खालामदो।